फाइनाय 28 फेब्रुवारि फुंनिसिमि हांगार स्ट्राइक जोंनि जे डिसिजन दंमोन शिडिउल दंमोन आबो दाबो इंटैक्ट न दङ ओमफ्राय बबाग्राबाय सेंट्रल ताई दाबो बीजेपी हाकतर भारतनि बीजेपी कमिटिर केंद्र कमिटिर कक सालायमानि बोसोर जराती आपडेट दं बोसोर जराती डेभलप दं अब बबाग्रा फाइ दङ तार साबजा उल गुवाहाटीनि आगरतलाव फाइ कक सालायनि যদি কোনো डेभलपमेंट नकरी हिंगाबो तो तेकुन कम नकरी क्या बबाग्रा सिमी तंगलाक बबाग्रा टेंका हिंकाय हाजार हाजार बरक बुरै इंथुं चुरा इंथुं अक्रा साकरा इंथुं जों तंगलाय रखबो अब चिनि मुभमेंट जों कंटिन्यू खायतोंना सक्सेस खायनो बागै जों चेष्टा खालायनाय आसार बफ्रन सिमी कोथुमाइन रक बेसिकली खनानि सिमी 27 फेब्रुवारि नि सिमी जोंनि स्पेशली यूथ जब अब दायित्व नाजाक बर खनानि सिमी नमो हाथाय कतरनो बबाग्रानि सिकिउरिटी लेभेल नायनाय जोंनि संगठन लेभेल ते ताई बबाग्रा फायै जाहाथे आरो नायथाब खायै बिनि शिडिउल जे प्रोग्राम हांगार स्ट्राइक डिक्लेरेशन अब सक्सेस होना थिके अब नायनो बगै खनानि सिमी चिनि सोहेलनि नेतृत्वे चिनि यूथनि प्रेसिडेंट रुमेलनि नेतृत्वे एवं म डिस्ट्रिक्टनि जत्त सिकारो नेतृत्वे खनानि सिमी चिनि सिकारो खनानि सिमी कोथुमाइ खना सारिनि सिमी बबाग्रा ताबुक दिल्लीआव थांमानि सारले माने आपडेट खुंदा मानखा अब किसे रिप्लाय अपडेट माया ख बबाग्रा फाइ दङ बबाग्रा ऑफ कोर्स समय कक सालायखांगे अपडेट साख्लायनाय बुमथै अपडेट बाहाय डेभलपमेंट अब नबो मा साख्लायनाय नकरा नंनि बिथिंथिसि जों चिनि हानि जत बरंनो सानानि आपनो चिनि मीडिया अब सेनर ख 28 तारिख सालला लुकरनल नोंतम मेसेज नानि मुसुमरनि जे जबानिबो लुकरंनो आपनो मेसेज मारनाय बबाग्रा जे ताबो डिसिजन नामानि बबाग्रा तो केबनो साया आं लगी जत फेबेदि नै हाय दिबा अब ताइ बुझेना नांलिया इनडाइरेक्टली आं चिनि लुकरंनो आपनो कबकनाय जे जत्तनो सासान साल फायापानो दिनै ब फाइनाय खाना ताइ अलका बरक फाइनाय ताइ एरियानि बरक फाइनाय फाइ सक्सेस खायति सादि हनै आं लुकरंनो जबानि कबको